हेल' लोगोफोर, बे समाव जोङो जोंनि बड'लेण्ड हालामाव एबा फुरा आसामावनो गोबांथार लाइमोनफोरखौ गावखौ फोजोबना लानाय खौरांफोरखौ जोङो नुगासिनो दङ आरो बेयो दिनैनि दिनावबो आरो ओंखारबावदों। दा बे बेलायाव गोबाङानो कमेन्टनि गेजेरजों सोंहरगासिनो दङ एबा गासैबो पस्टआवनो बेफोरबायदि जाथायनि सायाव सोंहरो जे मा जाजोबखो, मानि थाखाय बेबायदि जाखो। दा बेफोरबायदि गोबांथार रिजोनफोरखौ जोंनाव नागिरलायनायखौ नुगासिनो दङ। दा बिनि सायावनो फंनैसो जिहेथु गुबुन गुबुन डक्टरफोरनि बुंनाय बाथ्रा आरो गुबुन गुबुन जिहेथु बेफोरबायदि जानाय जाथायनि माखासे बेकग्राउन्ड आरो बेजों लोगोसे जोंनि सानफ्रोमबोनि आइडिया, दा बेजों लोगोसे गासैखौबो जथायनानै बेनि रिजोनफोरखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय फैदो जोङो नायदिनि। नोंथांमोनहा नुदोंमोन गोबांथार बेबायदि जानाय जाथाय। जोंनाव बर' आइजोफोर, सिख्लाफोर, हौवाफोर, बोराय बुरै गासैबो बेयो जायो। बेनिफ्राय गुबुन हारिनावबो जायो। बुंनो थाङोब्ला गासै आसाम आरो भारतआवनो जानानै दङ आरो बेखौ आथिखालाव जों बांनायनिफ्राय बांसिन नुगासिनो दङ बे सुइसाइड केसखौ। दा बे बेलायाव माखासेया मार्डार जायो, दा बेखौथ' जों बुंनो थांला, नाथाय बेयाव जोङो नुनो बुंदों सुइसाइड जानायनि बेलायाव बिनि मेइन रिजोना जाहैबाय मोनसेया डिप्रेसन एबा गोसो बायनाय होननानै बुङो, जायखौ सानै सानै सानब्रेनाय, थारमाने। दा बिनि थाखाय बियो जायो। गोबांथार डक्टरफोरनि बुंनाय आरो गोबांथार रिसार्च पार्सनफोरनि बुंनाय आरो बियो नोंथाङाबो बेखौ आइडिया खालामनो हायो। दा बेखायनो जायफ्रा जानानै थांबाय बिथांमोनाथ' जानानै जोब्बाय। दा बिथांमोननि सायाव जोङो बुंनानै लाब गैला, जों दुखुसो बुंनांगौ जानानै दङ, दुखु मोनो। नाथाय दासिमबो बेबादि डिप्रेसनाव गोबांथार सुबुंफोरा नारसोम जानानै दङ आरो बिथांमोनहानो माब्लाबा मिथिस्लाबै बेबादि जायो आरोखि। दा बाहाय मा जायो, डिप्रेसन जानायनि एबा गोसो बायनाय सानब्रेनाय जानायाव जोंनि साफ्रोमबो मानसिनिनो बियो मोनसे हुदाखा। नाथाय बियो एक्सुवेलि मोनसे बेराम बादि होननानै बुंनायाव जों गोबाङानो मिथिस'आ जे बे बाथ्राया जोङो बेराम होननानै बुङोबा हथात माबा मोनसे फिजिकेलि देहायारि माबा मोनसे जाथाय जानाय, माबा मोनसे उइकनेस थानाय, लोमजानाय बेफोरबायदि नुबाल' जोङो बेराम सानो। नाथाय बियो बेबायदि जेबो जाया, नाथाय बेयो मोनसे सानब्रेनाय बेराम जानानै फैयो। दा जायखौ बेरामनि फारियावनो खोख्लैनाय जादों बेखौबो, नाथाय बेखौ जोङो सरासनस्रायै हमनो हाया। बेबायदि मानसिफोरखौ जोङो मोगथाङाव जुदि नुयोबा एबा न'नि मानसिफ्रा जोङो रायोसो, माने मानो बेबायदि जानांगौ ओरैबायदिसो रायनायसो नुनो मोनो आरोखि, आरोबा रायखायोसोबो। दा बे जाहैबाय गोसो बायनाय। आरो बे गोसो बायनाया गोबां बिथिंनि गेजेरजों जायो होनदों। जानायाव जोबोद गोरलै, सिम्पोल, जायखिजाया जोङो बेयो गोसो बायनाया जागोन। बेनिफ्राय बेखौ गाहोनाय फाहामथाय होनांगौआसो जोबोद क्रिटिकेल, नाथाय नाजायोबा बेबो जोबोद इजि। दा बुंदो बाहाय मारै मारै बेबादि जाथाया जाबोयो, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो माखासे एगजामपोल होनो लानाय जादों। बे जाहैबाय फार्स्टआव नोंथांमोना नुगोन गोसो बायनाया जे गोबांथार न'खराव माने रांखान्थिनि गोसो ओरैबायदि नासयजानाय, माने गेरेबनाय, रांखान्थियारि गोरेबनाय, माने जोबोद गोरिब, जेरैखि मावनो थाङा मानो आंखाल। बेबायदि समाव बै न'खरनि हालोदाव फेमिलि बिमा बिफाया जायाबाबो गथ'आ एफेक्ट जायो आरोखि। बिदों मोनाखै, नांगौ गैया, खालि गैया गैया, माने ओरैबायदि आंखाल। बे आंखालनि थाखाय बेयाव नारसेबजानाय जायो। उफाय गैयियाव बेयो मा खालामनो लागोन, गावखौ फोजोबनायनि लामाखौ लानो नागिरो। दा बे मोनसे रिजोन। आरो बिदिनो एगजामपोल लानो हाबावगोन जोङो, न'आव बिसि फिसायनि दावराव। थाखा फैसाया दङ, धोन दौलदाबो दङ, नाथाय बिसि फिसायनि बेलायाव दावराव, न'खराव फेमिलियाव सुख गैया, माखौबा माखौबा लानानै दावराव, बेयावबो जानो हागौ। आरो नङाबा सेंग्रा सिख्लानि बेलायाव मोजां मोनलायनायनि सायाव थायो, बेवहाय जायखिजाया माबा माखासे जाहोनफोरखौनो लानानै बेवहाय सानफ्रोमबो गेंग्रें गुंग्रुं जानाय। दा बेयाव मेलेमा सहायनो हाया, सहायनो हायियाव बेयाव डिप्रेसन जागोन, गोसोआ बायनाय जागोन आरो बेयावनो माबा मोनसे जानो हागौ। दा बेफोरबायदि गोबांथार माखासे रिजोनफोर एबा जाहोनफोर दङ आरो दा बे हिसाबै बेयो जाबोयो। नुनायावथ' सिम्पोल बाथ्रा, सेंग्रा सिख्लानि सोमोन्दो, न'नि खालसाल, नांलाय खमलाय, दावराव दावसि बायदिसिना, दा बेफोराव बियो जायो। आरो लाइमोन बैसोनि बेलायाव एसे एसेखौनो साननाया सुंथाब जायो, जिहेथु बेखायनो साननाय हनायाव बाहाय गोबांथार जाहोनफोरनि थाखाय जायो। मालाबा बिनानै मोनियाव जायो, जों मालाबा मबाइल मोनिनि जानाय नोंथांमोना नुयो। दा बेफोरबायदि आरो माब्लाबा सोरखौबा माबा मोनिनि थाखाय जानाय नुयो। दा बेफोरबायदिया लाइमोनफोरनाव बांसिन जायो आरो गेदेरफोरनियाव बै रांखान्थियारि सिटुवेसना, आंखाला बे बांसिन जाहैगोन आरोखि। दा बेबायदि जायो। दानिया नुनो मोनबाय, नोंथांमोनाबो बुजिनो हाबाय जानांगौ बियो माब्रै जाखो। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बेफोरखौ फाहामथायनि राहा, बेसो मेन खार'ना। फाहामथायनि राहाया जेबो नङा, बिथांमोनहा जेखौ जानानै गोसो बायदों बेखौ जाय जादों बिथाङा जेबो मिथिया। नाथाय जेरै दस्रा दस्रि गुबुन गुबुन बेराम लोमजानायखौ जोङो नुगोन, गावबा गावनो देहाखौ थाल मोनो, बेयाव जों हमनो हायो। नाथाय डिप्रेसननि गोसो बायनायनि जाहोनखौ एबा गोसो बायनाय बेराम जानायखौ, डिप्रेसन जानायखौ जाग्राया हमनो हाया, बिनि खाथिनि मानसियासो हमनो हायो, न'नि मानसि बिनि खाथिनि मानसियासो हमनो हायो। दा बेयो मा जाखो, मानो बेबायदि जाखो, बेखौ खाथिनि मानसियासो नुयो। बेखायनो खाथिनि मानसि एबा न'नि मानसियासो बेखौ फाहामथाय होनांगोन। दा फाहामथाय होनांगौआ बे जायबा जायनि थाखाय बिथाङा बेबायदि जादों बेखौ बे राहाजोंनो सलिउसन खालामनांगोन। सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायनिबा बिनि राहाजों सलिउसन खालामनांगोन, आरो नङाबा रांखान्थिनिबा रांखान्थिनि थाखाय, आरो बेखौ बुजायनायनि गेजेरजों गोबांथार रंजाहोनाय खुसि खालामनायनि गेजेरजों जाहाथे बैखौ बावगारलाङो, बैबादि जाथाय साननायफोरखौ बावगारलाङो, बेनि थाखाय बेखौ खुसि खालामनांगोन। दा बे माखासे मेथडफोर दङ, बेफोरजों जोङो बेखौ लानो हानाय जागोन। आरो फारसेथिं जाय नंथ्राब्ला बेयो माखासे डक्टरफोरनि मेडिसिननि गेजेरजोंबो बियो सलिउसन जासै। दा आथिखालाव गोबां बेबायदि मेडिसिनबो डिप्रेसननि थाखाय, गोसो बायनायनि थाखाय मुलिबो ओंखारबाय, डक्टराबो फाहामथाय होनो हानाय जाहैबाय। दा बेखौबो एक्सेप्ट खालामजायो। बेनिफ्राय बुंनो गोनां खोथाया बेसो, जेसेबांनाखि जानानै थाङो बिथांमोनहा गासिबो गावखौ फोजोबना लायो। दा बेल' नङा, गावखौ फोजोबना लानायनि सिगां एबा लायालासेनोबो बैफोरबायदि गोसो बायनाय सुबुंफोरा माने साननाय हनायखौ खोमानानै लानोबो गोनां जायो। गोबाङानो जोंखौ बर' रावाव बे बाथ्राखौ बुंगोन, जोङो फाग्ला फाग्लि जानाय मानाय बायदिसिना जोङो बुङो, खोनायोबा गोबाङानो जाजानायफ्रा दुखु मोनगोन, नाथाय एक्सुवेलि डिप्रेसन गोसो बायनाय बियो। दा बेबायदि गोबां जोंनाव रोजा रोजा दङ, रोजानि सायावसो दङ बुंजासै जोंनि एस ए हल बर' कमिउनिटियाव। दा बेखायनो गुबुन गुबुन गावखौ फोजोबना लानायनिफ्राय नैबे बांसिन गाज्रि आरोखि, गोसो बायनायनि गेजेरजों गावनि साननाय हनायखौ खोमा लानानै गोनां जानाय। जेलाना खोमानो गोनां जागोन अब्ला न'खरनिफ्राय फाहामथाय होगोन, फाहामथाय होनो हाया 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 हाया, लास्टआव बेयो हारसिं एंगारजागोन, जायनि थाखाय जों लामा सामा जों नायनो गोनां जानानै फैयो, उफाय गैया। दा बेबायदि मोनसे जाथाय जाहैयो। दा बेखायनो ससे लामायावनो जुदि नोंथांमोननि बा जोंनि गेजेराव बेबायदि न'खराव बेबायदि जानाय जाथाय दङबा, गोसो बायनाय सानब्रेनाय मानसि दङब्ला जों बेखौ जोंसो फार्स्टआवनो फाहामनानै लानो गोनां जागोन। जोंनि साखाथिनि मानसियासो माने न'नि मानसियासो बेखौ नायनांगोन आरो बिनि सलिउसनखौ लानांगोन आरो। दा बेखौ डक्टर आरो गुबुन गुबुन माने बेफोरबादि सानब्रेनायखौ फाहामग्राफोरनिफ्राय फरायसना लानांगोन, सोंफ्रामनांगोन, बेनिफ्राय बे राहाखौ फोजोबनांगोन। दा बे मोनसे बिराद जोंनाव बेयो जोबोद स्प्रेड जाबाय बुंजासै बेयो, बा बेबादि जाथाया नुयो, नोंथांमोनहाबो नुयो गोबांथार बेफोरबादि जाथाय। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। बेखायनो जेब्ला जों बेफोरबादिखौ नुयो खुसि खालामनो नाजा, बेजों जेब्लाबो खाथ्रा एबा डेन्जार बाथ्राफोरखौ जोङो रायज्लायनो नाङा बेबायदि मानसिजों, माने बैफोरबादि बाथ्राफोरखौ जोङो सोनो नाङा, आरो नैबेबादि जाथाय जानाय घटनाफोरखौ जोङो दिन्थिनो नाङा, नायहोनो नाङा, बेफोरबादि आरोखि। नङाबा बेबायदिया बेबायदि मानसिनो नैबेफोरबादि जाथायफ्रा जों जेखौ नुयो ससियेल मिडियायाव नुयो, सोरबा गामियाव जानाय नुयो खोनायो, बेफोरखौ बिसोरनो खोमायाव होनो नाङा आरो। दा बेखौ खोमायाव मोनोबा बिसोरो बेखौनो सानब्रेबावगोन आरो बायदिसिना लादेरबावगोन, जयेन खालामलांगोन गावनि साननायजों, बेबायदि जायो आरो। दा बेखौ जोङो नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ बेबायदि, आरो प्रेकटिकेलावबो नुबाय जाखानांगौ। दा बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौ शेयार खालामनाय जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोना बुजिनो हादों जानो हागौ, आरो आंनिफ्राय साबसिन नोंथांमोना बुजिखायोबो जानो हागौ। एसेनोसै, गोजोन्थों।